दिनै जों सनापुर इउएन एकाडेमिया थांनाय 8 अक्ट'निफ्राय जोंनि फरायसालि जि सप्ता बेखौ जों इउएन एकाडेमि हिसाबै इउएन एकाडेमि फेस्टिभेल होननानैबो बुंनाय जायो। बेयो सोलिबाय थादोंमोन आरो दिनैहाय जोबथि सान 15 नभेम्बर। दिनै जोबथि सानाव जोङो साफ्रोमबो जोंनि फरायसाला फरायसुलिफोरखौ लाफानानै मोनसे हारिमु हान्जा सुरनाय लानाय जायो। बेखौ जों बोसोरफ्रामबो लाबाय थाखानाय जायो आरो थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो जों बे एखे हाबाफारिखौनो दिनैहाय लानाय जादों। दा बेवहाय जोंनि साफ्रोमबो फरायसाला फरायसुलिफोरखौ जों लानानै जोंनि जि दोरोङारि राव हारिमु थुनलाइ बेखौ नोजोर बोनानै जोंनि दोरोङारि गाननाय जोमनाय गामसा दख'ना बे गाननायनि गेजेरजों जोंनि बर' हारिया मा मावनानै जायो, मा खालामनानै थांनानै थायो, गामि ओनसोलाव जोङो ना लायनायनिफ्राय बेदर लायनायनिफ्राय बन खननायनिफ्राय मैगं खानायनिफ्राय ना गुरनाय बेबायदिनो गावनि हारिमुनि जि आंगो माखासे बाहागोफोर माइ हानाय, बिबान बाननाय, सेन खबाइ लानानै जोङो मैहुर खालामनाय बायदि बिथिङाव बर' हारिया गोदोनिफ्राय बेबायदि गामि ओनसोलाव रायजो जाबोबाय थादोंमोन। दा बेबायदिनो बैफोर गासैबो बिथिंखौ जोङो जोंनि फरायसाला फरायसुलिफोरनो मोनथिहोनो आरो जोंनि हारिनो फोसावनो मोनथिहोनो थाखाय जिहेतु बेफोर दोरोङारि जि जोंनि हाबा हुखाफोर बेफोर लासै लासै गोमाबोनो हमदोंसै। दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो बोसोरफ्रोमबो जोंनि बे इउएन एकाडेमि फेस्टिभेलाव जोङो जोंनि थाबोबाय आरो सोलिबोबाय थानाय माखासे हारिमुफोरखौ लानानै जोङो हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लायो। बे हारिमु दिन्थिफुंनाया दिनैहाय जोबोद मोजाङै जाफुंलांबाय। साफ्रोमबो जोंनि फरायसाला फरायसुलिफ्रा बेवहाय गोसो गोथारै जोबोद गोसो होसोमनानै बाहागो लादों। बयबो गावबा गावनि बिबानखौ मावफुंनानै जोंनि गेजेराव मोनसे सिनायथि जि हारिनि मोनसे सिनायथि हारिनि जि मोनसे हारिमु बेखौ दिनैहाय जोङो मोजां रोखोमै दिन्थिफुंनो हाबाय। बिनि थाखाय आङो साफ्रोमबो जोंनि फरायसाला फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बे हारिनि हारिमुखौ लाखिनो आरो दिन्थिनो थाखाय जोङो बेफोरबायदि हाबा लालांनायाव जाहाथे जोंनि फरायसाला फरायसुलिफ्रा नेक्स्ट बारावबो आरो बेबायदिनो बाहागो लागोन आरो जोंनि गामि ओनसोलनि आरो जोंनि फरायसाला फरायसुलिफोरनो जोंनि थांनाय माखासे हारिमुनि जि नेरसोनफोर बे नेरसोनफोरनि मावदिन्थिखौ जों जाहाथे फोरमायलांनो हायो आरो मोनथिहोलांनो हायो। बेखिनि हाबाफारिखौ लानानैनो दिनैनि जि हारिमु हान्जा सुरनाय बेखौ लानाय जादों। Bisa masih? Oh, ini bawa. Onti lana ada, onti lana.